हेलो लोगोफोर वेलकाम टू बेक माय यूट्यूब चैनल आंनि अनजालु ब्लग यूट्यूब चैनल आरो खनसे नोंथाङा बयखौ बरायनानै लानाय जाबाय लोगोफोर आं दहायनो बुंखादोंमोन दायो आङो बैसागु मोसानो पेन्डेलाव थांगासिनो दङ लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आं बुंखादोंमोन सिगाङावनो जोंहा मोनथाम खन्द बानायनाय जायो दायो नैबे फार्स्ट खन्द बेवहायनो माने गंसे नखरावनो ज' खालामो आरोना दिनै जोंनिथिंनो फार्स्ट दा नोंथांमोना नायलांबाय थादो आरो भिडिअखौ दायो नैबेवहाय सेंग्रा सिख्लाफ्रा फैनानै माने मोसाग्रोसिगोन आरो पेन्डेलाव बेयाव स्टार्टिं खालामग्रोनांगौ दायो बेनिफ्रायनो स्टार्टिं मोसालांग्रोसिगोन आरो नोंथांमोना बेखौ सिगाङावनो फोरमायखाबावो जे जोंना बैसागु बोथोराव माने रेकर्डिं जों माने मोसानो मोना मबाइल एबा हम थिएटारफोरजों दामनानै मोसानो मोना खननानैनो मोसानांगौ नोंथांमोननि गामिफोराव माबोरै फालिनाय जायो कमेन्ट बक्सआव फोरमायहर अननानै दायो नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोना इन्टारेस्टिं दङब्ला जों गामिनि बैसागु फालिनाय फोरबो फालिनाय जानाय रंजानायफोरखौ दायो नायलांबाय थादो लोंग्रोदो लोंग्रोदो लोंनाय जानाय नोंथां नों लोङा पियर जेनेबा पियर बिनिफ्राय मोननाय नंला बेबायदि ओरैनो दामग्रा दिनैनिफ्राय पियर मोननाय नंला बजाओ बजाओ
महिलाफ्राबो फैदोब्रा खायखबनो मोसा मोसा मोसा
हारसिं मा गैला बायोब्ला हा बैसागुनि केमेरा Ya, yung sinagadling ang nagana. 지내라 지내. nâng mới sao ra nhà đi chỉ một mà bắt khăm anh 하빈아님. अब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ जों गामिनि बैसागु मोसानायखौ दायो जोंनि सेथि खन्द'नि बैसागु मोसानाया एसेनोसै नोंथांमोना आरोबाव नैथि खन्द'आव लोगो मोनबावगोन।